खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ हिलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बारग' बिएलटि कामान्डारजों लोगोसे सोद्रोमाफोर बिपिएफ दोलोनि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं। मख'जाथावदि आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा, गुमा, सालाकाथि आरो देबोरगाव मोनब्रै बिटिसि बियाबफोरनि बारग' बिएलटि कामान्डारजों लोगोसे सोद्रोमाफोर बिपिएफ दोलोनि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गासै सा 67 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैयो। गोदानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बरायनानै लादों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। नैथि खौराङाव दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खौरांगिरि मेल। थांनाय 26 जानुवारि खालि गुवाहाटि नोगोराव सोमोनांथावै जिउ गोमानाय जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनायखौ 33 सान बारलांनायनि उनावबो मोनाखै। मोजां मोननाय सेंग्रा इन्द्रजित फाइटजों खास्रि बिस्रियै गावनि थाग्रा खथायाव जिउ फोजोबनानै दोननाय जन्मेश्वरी बसुमतारीनि जिउ फोजोबनायनि सायाव दिनैसिमबो थार बिजिरनाय मोनाखै। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट साफारियाव थानाय 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो थरायना जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय नागिरनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थार बिजिरनायखौ मोनैनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों। थार बिजिरनायखौ मोनागौमानि सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै खोथा होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। थामथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। गुवाहाटीनि लामा जाब्रबथायाव गग्राफुर पुलिस थानानि असि बिरेनसि दासनि जिउ खहा जायो। ब्रैथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दोनस्रि हाग्रा खोन्दोआव गथ'सा पार्क बेखेवनाय आरो सांग्रांथि होनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मानसि आरो मैदेरजों न' सिफायजानाय नखरफोरनो हाग्रा बिफाननिफ्राय थिं, टर्च आरो बायदि बेसाद राननानै होदों। लोगोसे हाग्रा बिफाननि मावथिफोरनोबो टर्च लाइट, साइकेल आरो बायदि बेसाद राननानै होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' डिअफ आरो जायगानि माहारियारि आफादफोराबो बाहागो लादों। बाथि खौराङाव दङ मणिपुरनि मोन 7 जिल्लायाव मेथि हानजा आरामबाय थेंगला हाथियार गथायदों। मणिपुरनि मोन 7 जिल्लायाव गासै गं 87 गावग्रा हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ मेथि हानजा आरामबाय थेंगला रैखाथि हानजानो गथायदों। लोगोसे बांसिन हाथियारफोरखौ इम्फल सोनाब जिल्लायाव गथायनाय जादोंमोन। बेनि गेजेराव मोन 12 कार्बाइन मेसिन गान आरो मेगजिन गंनै 303 राइफलजों लोगोसे मेगजिन गंनै एसएलआर राइफल आरो बेनि मेगजिन गंब्रै 12 ब'र सिंगल बेरेल गान्स आरो गंसे आईईडी दंमोन। द'थि खौराङाव दङ गसाइगावनि जयमागुरि गामियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे इउपिपिएल दोलोखौबो गोख्रोङै साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव जयनिं हाबाफारिया सोलिबोबाय थानाय बायदिनो सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गसाइगावनि जयमागुरि गामियाव मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गासै सा 120नि बांसिन माइनरिटि हारिनि मावथिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि डक्टर रामधानु ब्रह्म, सराइबिल ब्लक कमिटि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मृदुल बसुमतारीजों लोगोसे सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। स्निथि खौराङाव दङ गारिनि जाब्रबथायजों मिजिं मुसाहारिनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि सिमला सनसलियाव गारिनि जाब्रबथाय। बुधबारखालि मोनानि 11 रिंगासो समाव जाब्रबथाय जानायनि सन्देह खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ ओइचएस फार्स्ट इयारनि फरायसा फकपुर सुन्दरगावनि थागिबि मिजिं मुसाहारि होनना सिनायथिनो हादों। दाइनथि खौराङाव दङ मेदाघाट बालुकदङा गामिनि काजल रामसियारिनि न'आ रावबो गैयै समाव हरखाब अर खामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदाघाट बालुकदङा गामिनि रुंसारि दिपेन रामसियारिनि बिसि काजल रामसियारिनि न'आ रावबो गैयै समाव हरखाब अर खामदों। अर खामनाय समाव नखर बिगोमा काजल रामसियारिया मेदाघाट सकनि गावनि गेलामाल गलायाव दंहैयोमोन आरो बेनिनो बिमाया गामिनि मोनसे नखराव दंहैयोमोन।
गुथि खौराङाव दङ। चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमानि दालाइसा एबसुनि 2025-26 मायथाइनि मावसम बिबानगिरिफोरा मैया समायखिरा लाबाय। 10थि खौराङाव दङ। साख्रि नागिरना हाखा-दावरा जानायनि गोनांथि गैया। बेरगावनि सेंग्रा आबादारि बिनेश्वर, रातुल, बाफन, मुकुट बिथांमोना जयैनो 25 बिगा हायाव तुलमुज वाटारमेलन आबाद मावनानै राङारि बिथिङाव गोख्रों जानायनि सिमां सुजुदों। बेरगाव जौमा फरायसालिनि गोग्लैना थानाय हायाव तुलमुज वाटारमेलनखौ गायनानै बाखनायथाव खामानि मावदों। खम समनि गेजेरावनो फिथाइ मोनसिगोन। 1 बिगा हायाव 3 फिट जानथायै 12,000 निफ्राय 13,000 फुलि गायदों बिगासे हायाव। आरो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला गायनायाव 30,000 खरसा जादों आरो 1,20,000 निफ्राय 1,50,000 रां आरजिनो हायो होनना फोरमायदों। बिनेश्वर, रातुल आरो बाफन बिथांमोना साख्रिनि उन उन खारथिङालासिनो गावनि जायगायावनो लाख रां खामायनो हायो बिनि मोजां बिदिन्थि होदों। बेरगावनि बिनेश्वर, रातुल आरो बाफन बिथांमोना गोनोखो आदबजों माल्चिं खालामना गायोब्ला गुबुन गुबुन बेरामनिफ्रायबो रैखा मोनो होनना फोरमायदों बिथांमोना।